दाखालि 27 नैबे मार्चनि 27 माबायाव मार्चनि 27 आव जोङो क'क्राझारनिफ्राय दिल्लीसिम थांदों आरो जों 28 थारिखआव मोनहैदों। 28 थारिखनिफ्राय जोङो 1 थारिखआव एप्रिलनि 1 थारिखआव 4:15 जोङो आसाम माबानि दिल्लीनि इउनियन ल' मिनिस्टार बिथां अर्जुन राम मेघवालखौ लोगो मोननानै जों बिथांनो मेम'रेन्डाम गांसे होनाय जादों। बे मेम'रेन्डामाव जोङो मोनथाम अर्गेनाइजेसनजों ज' लोगो नांनानै होनाय जादों। बाहाय दङ एक्स बड' भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसन, इउनाइटेड ट्राइबेल एस'सिएशन अफ इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेसन अफ आसाम, बेनिफ्राय अल इन्डिया बड' पिपुल्स नेशनेल लिग बिथांमोन जों मोनथाम अर्गेनाइजेसनजों बे मेम'रेन्डामखौ होनाय जादों। सेपारेट स्टेट बड'लेण्ड संकसनिफ्राय सदियासिम आरो बाहाय जों मोनब्रै डिमान्ड होनाय जादों जोंनि मेम'रेन्डामाव। बे मेम'रेन्डामाव दङ सेपारेट स्टेट बड'लेण्ड, बड' रेजिमेन्ट दानाय, कार्बि आंलंनि बर'फोरखौ प्लेन एसटि होनांगौ, बिनिफ्राय बुहुमनि बर'फोरखौ सेफगार्ड होनांगौ, रैखाथि होनांगौ। बे मोनब्रै डिमान्डखौ लानानै 1 नाम्बारावनो दङ जोंहा आलादा रायजो बिनाय। बे मोनब्रै डिमान्डखौ लानानै जोङो बिथां ल' मिनिस्टारखौ लोगो मोननाय जादों बिथां गावनि चेम्बारावनो। बिनिफ्राय बिथाङा जोंनो मोनसे बाथ्रा होबावदोंमोन जे 3 थारिखआवहाय भारतनि नखर मन्थ्रि बिथां अमित शाहखौ लोगो हमहोनायनि बिथाङा जोंनो मोनसे बाथ्रा होदोंमोन। बे हिसाबै जों थाबाय थादोंमोन, जों जोबोद आसा खालामदोंमोन। नाथाय जोंहानो दुखुनांथाव जे मोनसे पार्लियामेन्ट सेसनाव मोनसे बे मोनसे बिल एमेन्डमेन्ट जिथु माने जों वाकफ होनो, बे वाकफ बिल एमेन्डमेन्टनि थाखाय पार्लियामेन्टआव हरनि 3टाहालागै फुंनि 3टासिमहालागै पार्लियामेन्ट सेसना जानाय जादों। बेवहाय बिथांखौ लोगो हमनायाव जोंहा एसे उसुबिदा जादों। बिनि अखानायैबो पार्लियामेन्टआव पास जाखांनायनि उनाव बिथांमोना आरो रायजो सभायाव बे बिलखौनो एमेन्डमेन्ट खालामफिननो थाखाय बे बिलखौ एमेन्डमेन्ट खालामनायावबो मथा मथि 3टासिम फुंनि 3टासिम 4 थारिखनि फुंनि 3टासिम 5 थारिख जाफैबाय आरो बिसिम जोङो लोगो हमनायनि समखौ मोननाय जायाखिसै। जा हक जोङो दा पार्लियामेन्ट सेसनाबो गैलिया, जोंखौ मोनसे एसुरेन्स हरदों बिथाङा जे उननि सेसनाव लोगो हमहोनायनि मोनसे आसा होदों आरो जोंनो मिजिं होदों। बे हिसाबै जों मिजिं लानानै दङ। जोङो बेनो जोङो दुलाराय बर' माहारिनि थाखाय जोङो मोनसे गोदोनिफ्रायनो दाजानाय 1987आवनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों दाजानाय जों एक्स बड' भलन्टियार फर्स। जों बैसो बाबेनदोंबाबो जों दाबो बर'नि बिनायखौ जों बावाखै, जों समायखिरा लाखानाय। बेनिखायनो जों गासैबो बर' माहारिनि रायजो राजा आइ आफाफोरखौ जों खावलायो जाहाथे जों हेफाजाब होयो। जोंहा बाहाय खुनु राजनितिजों लोब्बा गैया। जोङो माथ्र जोंनि जाथिनि हारिनि अलखद, बे अलखदनि थाखाय जोङो आलादा रायजो नङाबा बर' माहारिया जे थांनानै थानो हाया इयुनाव। दानि जिथु अबस्था समस्या बेफोरखौ जोङो नायोब्ला ओरैबायदि गाज्रि अबस्थायाव दं बर'फ्रा, गावजों गाव गुलाय गुजाय, गावजों गाव मोनसे खौसेथि गैयै बे अबस्थाखौ, बे थासारिनि नुथायखौ जों नुनो मोन्दों। बेनिखायनो जोङो बे मोनथाम आफादजों ज' जानानै जोङो मेम'रेन्डाम हैदों आरो जों दाख्लै थांनाय डिसेम्बरनि 19 थारिखआवबो जों हैखांबाय। ट्राइबेल मिनिस्टार बिथां जुवेल अराम बिथाङाबो जोबोद माने बाथ्रा होदों जोंनो, जे बिथाङाबो एसुरेन्स होदों जे नोंथांमोना फैबाय था, बड'लेण्डआ जागोन, फैबाय थायाबा नोंथांमोननि डिमान्डआ ओरैनो थालांगोन। बेनिखायनो नोंथांमोना फैबाय था, नाजाबाय था, जोंबो हानायमानि नोंथांमोनखौ हेफाजाब होगोन होननानै बिथाङाबो जोंनो बाथ्रा होनानै दोनदों आरो बे हिसाबै जोङो फैगौ समफ्रावबो बेबायदिनो जों थांबाय थागोन आरो जों जोंनि बर' माहारिनि इयुननि थाखाय आलादा बर' रायजो जिथु सोरजिनाय, बे सोरजिनायनि थाखाय जों नाजाबाय थागोन। थांनाय 27 मार्च खालि अल बड' एक्स भलन्टियार फर्सनि दैदेननायावहाय जोङो मोनसे डेलिगेट टिम थांदोंमोन आरो बेवहाय जोंबो इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेसन अफ आसामाबो जोङो बिनि मोनसे पार्टमोन। नोंथां सोंनाय बादि जोङो सब समय बे बड'लेण्ड नांगौखौहाय बे अल बड' एक्स भलन्टियार फर्सनि जिनाखि मोनसे आन्दलन, बेवहाय जोङो अलवेज सापर्ट खालामगोन। सिगांनिफ्रायबो जों लोगोसेनो दं आरो फैगोन समफ्रावबो जों मेङाखै, जोङो सापर्ट खालामगोन। नोंथाङा नायनो हागोन जोङो दा बै समनि जोङो बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि आबसुनि समनि जोङो बै समनि भलन्टियार फर्स। नोंथांमोना नुगोन जे जोङो दा 50+ जोबसै गासैबो जेनाखि
एक्स भलन्टियार फर्सनि सोद्रोमाफ्रा अब्लाबो जों मेङाखै बिनि जाहोनखौ जोंनि मानगोनां प्रेसिडेन्टआ बुंलांखाबाय आरो जोङो अरायसम जुजिलांबाय थागोन आरो जोंनि उननि जेनेरेसननि थाखाय माबा नङा माबा मोनसे जोङो खालामनानै गालांगोन आरो लोगोसे आङो मोनसे खोथाखौ बुंबावो इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन आसामा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि थाखायबो नांगासिनो दं आरो जोङो बे थांनाय 1 थारिखआव जिनाखि जों मेमरेन्डाम गांसे गथायबाय बयबो 1 नम्बराव बर'लेण्ड 2 नम्बरावहाय जोंना कार्बि आंलंनि बर'फोरखौ ST हिल्स होनांगौ होननायनि बे दाबि बिबो एकदम बर'लेण्डजों समान समान दंफायो लोगोसे बर' रेजिमेन्ट दानाय लोगोसे बर' रायजो राजाफोरखौ बुहुमनि बर' रायजो राजाफोरखौ रैखाथि होनायनि डिमान्ड आरो लोगोसे बे जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव थानाय जेसेबांनाखि इलिगेल इनक्रचारफोर दं बिसोरखौहाय होखारनानै बे हाखौहाय जोंनो गथायफिननांगौ होननानै जोंनि बे डिमान्डखौ होबोनाय जादों